Hi guys, hello India. दिनैहाय आङो बाक्सानि बड'लेण्डनि नावकाटा होननाय मोनसे जायगायाव फैदों आरो गाइस। दाहाय बेयाव माने नै लोगोफोर नाय मा होनदों जिल्ला आखाइ इसान दिन्थिफुंनायनो बे मेलायाव आरोखि मा मोनो नोंथांमोननो आं दिनै देखायगोन गाइस। आरो लोगोसे आङो सुक्लाय सेरफांनि गासैबो लोगोफोरखौ खावलायबाय नोंथाङा फैनानै नायफैनो हागोन। भिडिअखौ नायलांबाय था मा दङ आं नोंथांमोननो देखायगोन गाइस। चलो लोगोफोर चलो। नै लोगोफोर बाजै दख'ना गला पाठसालानिफ्राय फैदों। नै लोगोफोर दख'ना बायनोबा दख'ना नै लोगोफोर दख'ना फै नावकाटा दुर्गा फुजासालियाव। नै आर'नाइ वा जा मोजां आर'नाइ नै फैदो लोगोफोर फैदो नावकाटायाव। नै लोगोफोर नै लोगोफोर क'क्राझारनिफ्राय फैदों दख'ना नांगौबा लोगोफोर फैदो सोरबा गार्लफ्रेन्ड गोनांफोराबो गार्लफ्रेन्ड लाना फैदो लोगोफोर। नै MS मन्टास मा लिरखोथाय बुजिलाङा लोगोफोर एन्टारप्राइजनो क'क्राझार नै दख'ना लोगोफोर दख'ना नै बिहु फालि नै दख'ना लोगोफोर क'क्राझारनिफ्राय फैदों नै गोदान नै दख'ना लोगोफोर फैदो नावकाटा दुर्गा फुजासालियाव लोगोफोर मेला जागासिनो दं मेला वाव नै आर'नाइ लोगोफोर नै भन्टी बाइद फ्रेंड আহিবি भैया गोरेश्वर आइसी नावकाटा दुर्गा पूजा मेला কি লাগে পাবো সব भैया আছে কি আছে বাইদেউ ও গামোচা আহিবি नावकाटा दुर्गा पूजा আজি ফার্স্ট 11 তারিখলৈকে চলব भैया আহক नै लोगोफोर गुदुं जे नावकाटायाव फै लोगोफोर नांगौबा मेला जादों नावकाटा दुर्गा फुजासालियाव लोगोफोर नै गुदुं जि लोगोफोर मेला जागासिनो दं मेला नै लोगोफोर नायनो लोगोफोर मा लिरदों नाय नै लोगोफोर क'क्राझारि ग्राम'दियान माबा वें माबा सुवा सामिटिनो नै उत्तर प्रदेशनिफ्राय फैदों लोगोफोर नाय वाव नै लोगोफोर नांगौबा नै गुदुं जि लोगोफोर नावकाटा लोगोफोर बाक्सा बड'लेण्ड नावकाटानि दुर्गा फुजायाव लोगोफोर मेला फैदों नै गुदुं जि लोगोफोर वाव नै लोगोफोर नायदो MS नो माबा श्री कृष्णानो मा लिरखोथाय लोगोफोर प्राइस ना मा लिरखो गाइस बेयाव आसार मोनदों लोगोफोर आसार नै बालाजिनिफ्राय फैदों नै लोगोफोर नै आसार लोगोफोर आसार नै आसार केमान गेट नै आसार लोगोफोर आसार फै लोगोफोर फै नायफैदो जोंनि नावकाटा दुर्गा फुजासालियाव आसार लोगोफोर आसार itu ki dangar jalan lagi oh iya uwa asar लोगोफोर बे uwa asar deh uwa meweni asar uwa meno asarनो ओमफ्राय itu ki माने आसार बाबु याते आसार दे लोगोफोर नोंथांमोना नावकाटायाव फैबानो जाबाय तो बग्रि आसारनो नैबे बग्रि आसारनो लोगोफोर नोंथांमोना फैबानो जाबाय नावकाटा दुर्गा फुजासालियाव मेला आच्छा लोगोफोर फैदो नावकाटा नै लोगोफोर लेदार बायनो नामा नोंथांमोना फै लेदार बायनोब्ला नावकाटा दुर्गा फुजासालियाव नै फन पे फैदों लोगोफोर नै लेदार मेला फैदों लोगोफोर मेला नावकाटायाव दुर्गा फुजासालियाव लोगोफोर नै लोगोफोर लेदार नै लोगोफोर नै लोगोफोर नै लोगोफोर सादिया हेन्डलुमनो लोगोफोर नाय काश्मीरनिफ्राय फैदो दै लोगोफोर नै काश्मीरनिफ्राय नोंथां फैनानै नायदो बायनो हागोन नोंथांमोना।
फाइनालि थांनोसै दाहाय नहाय नै लोगोफोर एसे नायदो उस्ति नायदो नै उस्ति नाय नै नायदो आं बुंलायला लोगोफोर फरायनायदो नै लोगोफोर नै मा होनो लोगोफोर नायदो ओमफ्राय जिल्ला आखाइ इसान दिन्थिफुंनायनो 2022 सुक्लाय ओमफ्राय नै लोगोफोर नायदो नै डेटखौ नायदो नै 04/01/2022 to 11/01/2022 नै लोगोफोर नै लोगोफोर नोंथांमोना फैदो बेरायफैदो एसे नावकाता दुर्गा फुजासालि लोगोफोर नै